जि मोजां मोजां ना हेल' सोनाफोर गिबियावनो आं नोंथांमोननिसिम अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोलायबाय दे आसा खालामो दिनैनि दिनाव नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै नै जोंहा ओंखाम ओंख्रि संनायनि बेस्थ' जानोसैलाय रायजोफोर ओंखाम ओंख्रि संनायनि जागायजेननोसैलाय मावनाय दांनाय संनाय जानाय गासिबो रेडि खालामनोसैलाय ओरै खावसे संनोसैलाय ओरैबो संनो नागिरदों जोंहा नायलांबाय थादो मादैया दिनैनि दिनाव मा भिडिअ देखायहरनो हायो देखायहरलायबाय थानोसैलाय लोगोफोर नायलांबाय थादो ओइ लोगोफोर जोंहा खांख्राइजों मैथाजों जानो नागिरदों टेस्टि जाखासिगोन खांख्राइजों मैथाजों सबाय रायजोफोर सबाय ओंख्रि नै गथाथार दै होनांसिगोन रुवाखै जोंना अरा बनजार बायदि ना होसननानै नायनोसै दा बेसेबां नांगौ दैखौ नै रायजोफोर जोंहा एवनानै दोनखानाय नाया जि बुरजा दंखायो बेखौ मोजांखौ बासिनानै होनोसै सबाय ओंख्रियाव सबायाबो ओरै ग्लाब गोदौबाय सबाय ओंख्रिया मोनबायानो नै जोंना टेस्टि न'नि लकेल ना सिंगि माबि थुरि बोथिया जा गोथाव जाखासिगोन लोगोफोर नै लोगोफोर आंहा संख्रि साखिनोसै बरिया जाखाबाय गोथाव जाखाबाय दे लोगोफोर जोंहा ना सारनानै मोनबावलायबाय नै बेसेबांबा बुरजा दिनै जि मोजां ना थिसाया जागोन ना जाया थिसाया हो जाना जाया नोंलाय ओइ खांख्राइखौसो जायोनो जोंना नै थिसाया रायजोफोर नों खांख्राइखौसो जायो ओंखाम जाखांजोब्बाय रायजोफोर जोंहा हौवाफ्राजों हिनजावफोर जानोसै जोंना बिबोनां गेजेरा दासो सारनानै लाबोदों नै जि बुरजाखा मोजांथार नाया मा हा गैला लखबबायना गाबोन लायबावगोन ना बाबाया आयै आंसो दे बेखौ नायलाय नाखौ थिसा थिसा नों बबे नाखौ दे लोगोफोरखौ हेल' होनद' लोगोफोर होनद' बबेखौ बेखौ नै जोंना नाहरलाय थ्रिसाया ना जासुलिया हाय होनद' ओरै नाहरब्रा मोजाङै नोंखौ नुवाखै लोगोफ्रा नाहरलाय ओरै हाय होनद' नै रायजोफोर आं दहाय जुखाम लाबोदोंमोन नै बेखौ गथ'फोरखौ जिरहोबाय आं गथ'फ्रानो आंनि फिसाफ्रानो जिजोबसिगोन नै गाबोन मर्निं औ जि दे ओरै नाहरना होनदे आइ दे मा खालामनो नागिरदों नोङो
नाय ना हरदोबालाय नायना होन मा जिनो नागिरदों नों आइ हा नों जागोन ना जाया जुखामखौ जायो फाथ'आलाय मा खालामनो नागिरदों जुखाम जिदों नोंसोरलाय जुखाम जिदों दे जिदो माबार लागाव दुम दाम ना त्रिसा आंनि फिसा हिन्जाव त्रिसायानो गोरोंसिनथार ना जोंहा त्रिसा नै लोगोफोर बिराद अखा हाबाय हा ओइ गोबादों मानो गोबाखो ना सायदोंमोन बैथिंजाय नै अखायावनो जिनो मोननाय नाखौ जा अखा हाखाबाय नै मानो गोबाखो बुरजा नामा बुरजा गोबाबाय सुनोसै नै अखा हाबाबो जि सायबाय बिमादैजों बिबोनां लावग'जों बिमादै उन्दैजों जा अखा हाखाबाय मालाय मेचिन बायदि सायो बिसोरो बिदाया खिफिदोंनो जोंना उन्दै दाउलेबा गोबाल'बाय जोंनि कम्बलावनो मानो गोबादों होनदों मामि नै मोनायावनो जोंहा नाखौ एवनानै दोनखानोसै थाजा थाजा नै आरो सुबावदोंना मालाय मेचिन बायदि सायग्राफ्रा सायजोब्बाय ओइ त्रिसा नै नों मानो गोबाया मामि माबोरैनो दादाया मा खालामामोन खिफिदों आयु बिदाया खिफिदोंनो बेसेबां बुरजा खिफिखो मामि हा बेसेबां बुरजा खिफिखो ओंखायनो गोबाबाय जोंना कम्बलाव नांजोबखो ना माखो सुहैदो थां माबार कम्बला जोंना जाला बिसिनावबो नांदों हा बिसिनावबो बोखारहैदो थां गोबादों रेसम बेसेबां बुरजा गोबाखो थां सुहैदो जोंना कम्बला सुहैदो थां हा नों फिसा हिन्जावानो ना ब्लेब्लेबाबो मोजांथारहाय ना मैथा ओंख्रिखौनो गोथाव मोननानै बयबो नागिरलायबाय थाबाय